खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय दुलाराय ब्रह्म लाइमोन आफादनि खेब 4थि सावरायमा मेल खुंनाय जादों भारतनि बारग' रांखान्थि मन्थ्रि अरुण जेटलिया जिउ गोमाबाय भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया फ्रान्सआव दावबायहैदों दानिया फैदो आबुं रादाबाव 25 आगस्ट खालाराव जानो गोनां दुलाराय ब्रह्म लाइमोन आफादनि 4थि खेब सावरायमा मेला जागायबाय गोबां साननि सिगांनिफ्राय बे मेलखौ जाफुंहोनो थाखाय आरसि आफादनि आफादगिरि राकेब नार्जारी आरो नेहाथारि राणा दैमारिमोननि नाजानायाव सिमेन्ट आन्चलिक ब्रह्म मन्दिराव खुंनाय जादों गाहायै बे मेलाव 3थि बराय फोरबो लाइमोन बैसोआव धोरोमनि गोनांथि गोदान समाज दानायाव गुरुदेव कालिचरणनि गोनोखोआरि सानस्रि बायदि आयदाखौ लाना सावरायनाय जागोन सुलु मोननाय बादिब्ला बे मेलाव आसामनि दाब दाब जायगानि गुरु प्रसारक आरो गोबां दैदेनगिरि नुजाथिफैनाय जागोन दानिया फै आरसिनि नेहाथारिनि फंनैसो बिबुंथि नैबे जोंनि बोखावजारि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट दख'रानि सिङाव दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादजों लोगोसे जोंनि गागि सेन्ट्रेल लाइमोन आफादनि आरो आइजो आफादनि ज' जानानै दिनै 24 आरो 25 आगस्ट 2019 मायथाइयाव मोनसे सावरायमा मेल खुंनो लानाय जादों बे हाबाफारिया दिनै जागासिनो दं दिनैनि समाव बे हाबाफारिया जानानै जोबनाय बायदि जालांबाय नाथाय गाबोन 25 थारिखआव जोंहा गेवलां मेल जागोन बे गेवलां मेलजों लोगोसे जोंहा दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा जोंहा ब्रह्म धोरोमनि मेट्रिक आनजादाव बांसिन नाम्बार मोननाय टप 5 बासिनाय दङ बेखौ मान बावनाय जागोन मैया 24 आगस्ट शनिबारखालि बिजेपिनि गोख्रों दैदेनगिरि एबा बारग' भारतनि रांखान्थि बिफाननि मन्थ्रि अरुण जेटलिया जोंनि बे बुहुमखौ नागारना थांबाय बिथाङा थांनाय 9 आगस्टनिफ्रायनो अल इन्डिया इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्सआव किडनिनि जेंनानि थाखाय थिसनना दंमोन गाहायै किडनिनि जेंनानि थाखाय अरुण जेटलि बिथांना बिखा सम्फ्ल आरो थैनि खारथाया गैया जादोंमोन जाहोनाव बिथाङा 1952 मायथाइयाव जोनोम जाना 2019 मायथाइयाव अबथिरा 66 बोसोर बैसोआव जिउ गोमालांदोंमोन बिथाङा बिजेपिनि राजखान्थि हान्जायाव थाना भारतनि रांखान्थिनि मन्थ्रि जाना गोबां मोजां खामानि मावनाय जादोंमोन गाहायै बिथाङा बिजेपि सरकार थानाय समाव दैदेनगिरि महरै गोबां खामानि मावलांदों बेनि गेजेराव मख'जाथावदि डिमनिटाइजेशन जीएसटी इंसॉल्वेंसी और बैंकरप्सी कोड ब्लैक मनी एक्ट डायरेक्ट बेनिफिट ट्रांसफर कंसोलिडेशन ऑफ पब्लिक सेक्टर बैंक बिथांनि गोथै सहखौ लाबोनायाव गोबां बिजेपिनि दैदेनगिरिफोरा अफिसाव लाबोनाय जादों थांनाय 23 आगस्ट खालारखालि भारतनि गाहाय मन्थ्रिया पेरिसनि इउनेस्क'नि गाहाय मावखुलियाव नुजाहैनाय जादों बै सानखालिनो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया फ्रान्सनि हादरगिरि मार्कनखौ पेरिस साखाथियाव थानाय सेन्टेलियाव लोगो हमनाय जादोंमोन गाहायै भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया 2:12 रिंगानिफ्राय 3:00 रिंगासिम गावनि बेसेन गोसा बिबुंथि होदोंमोन गाहाय मन्थ्रिया जम्मु काश्मीरनि 370 आयेन उदखारिफोरनि हेंथा अख्रां दावबायनाय राजखान्थि आरो गोबां बिथिङाव बानगोनां बिबुंथि लाखिनाय जादों गोबां दाब दाब जायगायाव दाखालि 22 आगस्टनिफ्राय सोलिबोनाय टेस्ट मेच क्रिकेटआ सोलिगासिनो दं गाहायै कलम्बोआव श्रीलंकाया निउजिलेन्डनि हेंथायै टेस्ट मेच क्रिकेटआ सोलिबोगासिनो दं दा बे खेलाव श्रीलंकाया गिबि खेब अल आउट जाना 244 रान खालामदों लिड्सआव अस्ट्रेलियाया इंलेन्डनि हेंथायै गेलेदों गिबि बेटिंआव अस्ट्रेलियाया 179 रान खालामदों एन्टिगुआयाव भारतआ वेस्ट इंडिजनि हेंथायै टेस्ट मेच क्रिकेट खेलखौ गेलेनाय जादों गाहायै भारतआ गिबि बेटिंआव 297 रान खालामनो हादों एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।